गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय गोबां जोंनि बर' रायजो राजा आरो साफ्रोमबो गुबुन माहारिबो गासैखौबो खुलुमनाय बावहरबाय बेखिनियाव बड'लेण्ड बुब्लि बड'सा पेपार आरो इंखं बड'लेण्ड इंखं आरो डिजिटेल निउज आरो एनबिटि निउज बड'लेण्ड टुडे नोंथांमोननिसिम आंनि जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय जे दिनै नैबे समाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद आरो ट्रास्टनि गोबां जोङो बे आफादफोरजों ज'है जोङो सावरायलायदों जे मैया जे जोङो गोजोननायजों खुसिजों जोङो साबायखर बावनो जोंहा गोनांथार दङ आरो बे साबायखरानो जाहैबाय बेनिखायनो जों नोंथांमोनखौ हांख्रायदों बे साबायखरानो जाहैबाय जोंनि बै समाव गवालपारा जिल्ला आथिखालाव धुबुरी जिल्ला बेवहाय थानाय नैथि विश्व युद्ध समावनो लुफुंजानाय रुपसी एयारपर्टखौ दाख्लैनि केबिनेट जिबा आसाम सरकारनि केबिनेट जिरायलांबाय बे केबिनेटआव जाहा मानगोनां डॉक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि बिथांनि हेफाजाब बा बिथांनि नाजानायजों केबिनेटनि साफ्रोमबो मन्त्रि आसाम सरकारनि मन्त्रि बिथांमोना बे केबिनेटआव डिसिसन लादों जे रुपसी एयारपर्टखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्ट मुं दोननाय जाथोंसै दा बे मुं दोननायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्ट मुं दोननायाव जोङो मोनफ्रोमबो मख'लांनाय आफाद दुलाराय ब्रह्म धोरोम आफादजों लोगोसे जोंनि दालाय आफादफोर गोबां दङ जोङो साफ्रोमबो जोङो साबायखर बावदों जोंनि मोनफ्रोमबो आफादा साबायखर बावदों बिथांमोननिसिम रोजा रोजा मोजां मोननाय आरो हामग्लायनाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे साफ्रोमबो केबिनेट मन्त्रि बिथांमोननिसिम जों खुलुमनाय सिबिनाय मोजां मोननाय बावहरदों आरो जों बावनो गोनां बेनिखायनो जों नोंथांमोनखौ खावलायदों आरो बेवहायनो जोङो मख'बावनो गोनां पार्लामेन्टआव उत्थापन खालामदों जोंहा बावैसो देरहालांनाय क'क्राझार समस्तिनि एमपि जयन्त बसुमतारी सारा दा जयन्त बसुमतारी सारा बे गोग्लैसोनानै थानाय जों बुंनो नांगोन दिनैनो जे गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्टखौ माने जाखांहोफिननांगौ सोलिहोनांगौ प्राय 9 माससो गोग्लैसोनानै थादोंमोन बिनिफ्राय एर'प्लेन कुनु खाराखै बा मुभमेन्ट जायाखै दा बेखौ सोलिहोफिननांगौ होननानै पार्लामेन्टआव अर्थात सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो नोजोर बोदों दा बेवहाय जों बयबो खुसि जादों आरो जोङो मानगोनां एमपि क'क्राझार समस्तिनि मानगोनां मुस्रि जयन्त बसुमतारीनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावदों दा बेखिनियाव जोङो गोसोखांनांगोन गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबानि जि माने मावनाय माहारिनि बर' माहारिनि समाज सोदांनाय आथिखालाव बे गुरुदेव कालीचरण बाबानि समाज सोदांबोनायनिफ्रायनो जोंनि माहारिया गोजौसिम बा दिनैसिम गोजौ थाखोआव दं होननानै जों बुंनो हायो
जारिमिनाव रोखा रोखा गोबां बिथिङाव जोङो मोननो हायो आरो बै समाव धुबुरी जिल्लाखौ अर्थात गवालपारा बै समाव माने आनडिभाइडेड गवालपारा जिल्ला बेखौ बांलादेशजों सरजाबनो नागिरदोंमोन दा बे बांलादेशजों सरजाबनो नागिरनायखौ गुरुदेव कालीचरण बाबाया लिड लानानै माने होबथानो हादों बिथांनि नाजानायाव माने होबथानो हादों दा बेफोरबादि गोबां बिथिङाव बिहोमा दङ गुरुदेव कालीचरण बाबानि बेखौ बयबो मिथिगौ दा नर्थ इस्टआव उत्तर पूर्बांचलाव जोंनि बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनिबो गोबां मोजां हाबा मावलांदों समाजखौ संस्कार खालामलांदों बिथाङा दा बिथांनि मुङै बे विश्वजुद्ध नैथि खेबनि विश्वजुद्धनि बै समाव बानायजानाय रुपसी एयारपर्ट रुपसी बिमान बन्दर होनो दा बेखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्ट दोननायाव जोङो आसाम सरकारखौ हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारजों लोगोसे केबिनेट पर्यायनि साफ्रोमबो मन्थ्रिनिसिम जोंहा गोबांसिनै इउजि ब्रह्म सारनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय मोजां मोननाय हामग्लायनाय बिथांमोननि मोजां जिउ बा मोजां राजखान्थिक बिथिङाव मोजां हाबा मावलांनो हाथों आरो नैबे रोखाहै दा एसेम्ब्लियाव पास खालामबावगोन एसेम्ब्लियाव पास खालामनानै पार्लामेन्टआव माने पास खालामबावगोन दिल्ली सरकारनाव दैथायहरबावगोन दा बे जाहाथे जाफुंसारो बिनि थाखाय पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनाव जोङो आरज गाबदों आरो जोङो बिटिआर सरकार जोङो बिथांमोननिसिमबो अर्थात जाहा प्रमद बर' सार बिटिआरनि चिफ बिथांनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावदों बिथाङाबो जोबोद जोंनो अबदान होबोगासिनो दङ एबा बिथांनि बिहोमा जोङो बावनो हानाय नङा आगोलावनो जोङो चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांनि दिनावनो जोङो दाबि बोखादोंमोन जे रुपसी एयारपर्टखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामै दोननांगौ होननानै फैयै फैयै बेयो जाबोआखै बिथांनि दिनाव दा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारनि समाव जोङो थांनाय फेब्रुवारि दाननि 29 थारिख अर्थात थांनाय फेब्रुवारि दाननि 29 अक्ट'खालि जोङो महायज्ञ क'क्राझार ग्रीनफिल्डआव खुंदोंमोन साननैनि हाबाफारिजों बे महायज्ञ जोंनि खुंनायनि गेजेरजों जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन जोंनि दाबि दावा 21टा दाबि दावायाव 1 नम्बरावनो जोंहा बे रुपसी एयारपर्टआ दङ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुं दोननांगौ होननानै आरो दिनै बे मेम'रेन्डामनि गेजेरजोंनो जाफुंसारबाय होननानै जोङो सानदों आरो केबिनेटआ डिसिसन लादों होननानै जोङो सानदों आरो बिथांमोननिसिम रोजा रोजा जों साबायखर बावदों दा बे 21टा दाबिनि भितराव जोंहा गोबां दङ माने आं दिनै बेखौ बुंजोबनो सानाखै होमब्लाबो बिनि गेजेराव बे 21टा दाबिनि गेजेराव बिथाङा बे महायज्ञ खालि घोषणा खालामनानै होदों जे काजिगाव जोंनि गुरुधाम गुरुदेव कालीचरण बाबानिनो जोनोम जायगा बे काजिगाव पर्बतजरा काजिगाव दा बेवहाय 3 कौटि होदों बेबो दङमोन मेम'रेन्डामाव बेखौबो जोंनि दाबिखौ मानिनानै लादों आरो रौमारि ज्योति आश्रम बेवहाय 2 कौटि बेखौबो बे चिफ सारानो घोषणा खालामनानै सीएम सारानो घोषणा खालामनानै होदों आरो 100टा मन्दिराव 5 लाख करि जोंनि ब्रह्म मन्दिर 100टा अर्थात 100
ब्रह्म मन्दिराव 5 लाखै होगोन होननानैबो घोषणा खालामना होदों आरो जोंनि जोंनि संगठननि दावबायनाय आरो मेल मिटिं जोंनि संगठननि जेबा सोलिनो गोनां बोसोरसे मानि दा बेवहाय खरस जानायफोरनि अनसुंथाइ बेखौबो बोसोरे अनसुंथाइ होगोन होननानै CM सारा बुंफुंनानै होदों डिक्लेयार होदों लोगोसेयै जोङो बेयाव दाबि दङमोन हलिडे अर्थात बन्द सान जों लुगैदोंमोन गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबानि जोनोम सान 18 एप्रिल गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबाया जोनोम जादोंमोन 1860 सननि 18 एप्रिल दा बे 18 एप्रिल जोनोम सानखौ जोङो हलिडे लिस्ट हिसाबै जोङो बिदों आसाम सरकारनाव नाथाय आसाम सरकारा जोंनो रेस्ट्रिक्टेड हलिडे आं होगोन होननानै लोगो लोगो घोषणा होनानै दा नटिफाइड जाबाय बेखौ मानिनानै लाबाय पेपार सेपारबो ओंखारजोब्बाय बेखिनि आरो जोङो दा BTC सरकारखौ जों नारसिनदों खावलायदों जे 18 एप्रिल गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबानि जोनोम सानाव बन्द BTCआ होनांगौ होननानै बेखिनि दा गोबां दाबि दङ 21टा दाबियाव आङो दा बेखिनियाव आं बुंजोबनो सानथ'वासै गोनां जायोबा उनाव आङो फोरमायगोन नोंथांमोननि गेजेराव जोङो फोरमायगोन आं जों बेखिनिखौ बुंनानै एसेयावनो दोनथ'बाय साबायखर गोबांसिनहै इउजि ब्रह्म सारनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय मोजां मोननाय हामग्लायनाय बिथांमोननि मोजां जिउ बा मोजां राजखान्थिक बिथिङाव मोजां हाबा मावलांनो हाथों आरो नैबे रोखाहै दा एसेम्ब्लियाव पास खालामबावगोन एसेम्ब्लियाव पास खालामनानै पार्लामेन्टआव माने पास खालामबावगोन दिल्ली सरकारनाव दैथायहरबावगोन दा बे जाहाथे जाफुंसारो बिनि थाखाय पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनाव जोङो आरज गाबदों आरो जोङो BTR सरकार जोङो बिथांमोननिसिमबो अर्थात जाहा प्रमद बर' सार BTRनि चिफ बिथांनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावदों बिथाङाबो जोबोद जोंनो अबदान होबोगासिनो दङ एबा बिथांनि बिहोमा जोङो बावनो हानाय नङा आगोलावनो जोङो चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांनि दिनावनो जोङो दाबिबो खादोंमोन जे रुपसी एयारपर्टखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामै दोननांगौ होननानै फैयै फैयै बेयो जाबोआखै बिथांनि दिनाव दा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारनि समाव जोङो थांनाय फेब्रुवारि दाननि 29 तारिख अर्थात थांनाय फेब्रुवारि दाननि 29 अक्ट'खालि जोङो महायज्ञ क'क्राझार ग्रीनफिल्डआव खुंदोंमोन साननैनि हाबाफारिजों बे महायज्ञ जोंनि खुंनायनि गेजेरजों जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन जोंनि दाबि दावा 21टा दाबि दावायाव 1 नम्बरावनो जोंहा बे रुपसी एयारपर्टआ दङ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुं दोननांगौ होननानै आरो दिनै बे मेम'रेन्डामनि गेजेरजोंनो जाफुंसारबाय होननानै जोङो सानदों आरो केबिनेटआ डिसिसन लादों होननानै जोङो सानदों आरो बिथांमोननिसिम रोजा रोजा जों साबायखर बावदों एसेनोसै खुलुमबाय बे आलादा दाबि दंबावोमोन जेनेबा बेखौबो फैबाय थानाय समाव बिसोर थाबैनो मावफुंना होयो बेखौ एसे बुंनो हागोन जे 21टानि गेजेराव दाथ' मोनसेया जाबाय नालाय आरो बाखि थानाय दाबिफोरखौबो थाबैनो होयोब्ला गोजोननाय मोनगोन दा बे 21टा दाबिनि भितराव जोंहा गोबां दङ माने आं दिनै बेखौ बुंजोबनो सानाखै होमब्लाबो बिनि गेजेराव बे 21टा दाबिनि गेजेराव बिथाङा बे महायज्ञ खालि घोषणा खालामनानै होदों जे काजिगाव जोंनि गुरुधाम
गुरुदेव कालीचरण बाबानिनो जोनोम जायगा बे काजिगाव पर्बत जरा काजिगाव दा बेवहाय 3 कौटि होदों बेबो दङमोन मेम'रेन्डामाव बेखौबो जोंनि दाबिखौ मानिनानै लादों आरो रौमारि ज्योति आश्रम बेवहाय 2 कौटि बेखौबो बे शिब सारानो घोषणा खालामनानै सीएम सारानो घोषणा खालामनानै होदों आरो 100टा मन्दिराव 5 लाख करि जोंनि ब्रह्म मन्दिर 100टा अर्थात 100 ब्रह्म मन्दिराव 5 लाखै होगोन होननानैबो घोषणा खालामना होदों आरो जोंनि जोंनि संगठननि दावबायनाय आरो मेल मिटिं जोंनि संगठननि जेबा सोलिनो गोनां बोसोरसे मानि दा बेवहाय खरस जानायफोरनि अनसुंथाइ बेखौबो बोसोरे अनसुंथाइ होगोन होननानै सीएम सारा बुंफुंनानै होदों डिक्लेयार होदों लोगोसेयै जोङो बेयाव दाबि दङमोन हलिडे अर्थात बन्द सान जों लुगैदोंमोन गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबानि जोनोम सान 18 एप्रिल गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबाया जोनोम जादोंमोन 1860 सननि 18 एप्रिल दा बे 18 एप्रिल जोनोम सानखौ जोङो हलिडे लिस्ट हिसाबै जोङो बिदों आसाम सरकारनाव नाथाय आसाम सरकारा जोंनो रेस्ट्रिक्टेड हलिडे आं होगोन होननानै लोगो लोगो घोषणा होनानै दा नटिफाइड जाबाय बेखौ मानिनानै लाबाय पेपार सेपारबो ओंखारजोब्बाय बेखिनि आरो जोङो दा बिटिसि सरकारखौ जों नारसिनदों खावलायदों जे 18 एप्रिल गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबानि जोनोम सानाव बन्द बिटिसिआ होनांगौ होननानै बेखिनि दा गोबां दाबि दङ 21टा दाबियाव आङो दा बेखिनियाव आं बुंजोबनो सानथ'वासै गोनां जायोबा